गाज्रि लामा बिराद फिसा आरो हाब्रु बारि नायलाय लाजाखाया माबायदि ओमफ्राय मुथामथासो थांनांदों बिसोरा itu di bolok Hello friends, welcome back. आंनि आरोबाव मोनसे गोदान भिडिअ दिनै आङो बेंटलनि दुर्गापुराव थांदों आरोना बेयाव स्किम नायफैदोंमोन लामाया बिराद गाज्रि नै बिफांल' नैबेनो लागो जागोन स्किमा खामानिया बेवहाय बिराद माने मैगं गायो आरोना मैगं दङ बाहाय मैगं बागान खालामो ओमफ्राय बे मैगं बागानाव हाबफैनो थाखाय बिसोरनो लामा नांगौ जादों ओंखायनो बे लामाखौ बानायनो नागिरदों आरोना नायफैदों आरो जों दायो थांगासिनो नै बेथिं थांगासिनो दं आदा होलोखो लासै लासै थाबायबोगासिनो दङ नै सिनेमा फेमिलि होते आसे बोले पागल फामु जाहैबाय आरो बियो रास्ता तो बहुत दूर है अरे बेयाव बिसिनि फामु आरोना बिसोर बेयाव थायोबो मैगंबो मावो माने बिसोर मैगं खेथि खालामो आरो बिराद मोजां खेथि खालामो माने बेंटल एरियायाव बिसिनि मैगङानो बिराद फैयो आरोना बिराद गोजान नायलाय लामायानो गैया माने ओरैबायदि फिसा आरोना बिराद फिसा आरो बिदिनो थांगासिनो जों আচ্ছা আমি এই দাদার ঘৰতে যাব না তোমাৰ আইও যি কষ্টলে বা সবজি হইছে না জিঙা এটো কি জিকা নাইलाय मैगं बागाना बिसोर बिराद मैगं मावो आरोना बे मैगं मावनायखौ नाय जिंखा बागानाव फैदों फायसेसां बा मेरला रे फैसे बरिया बिसोरो जा जिंखा मावदों आरोना बिसोरा बिराद खस्थ' मावनानै जायो ओरैबायदि खस्थ' मावनानै जायो आरोना बिराद मैगं खेथि खालाम मावथाब नायलायबायलै आंना गय जानाया बा जिनिबो আজি বহুত দিনৰ পিছতহে আহিছোঁ ৰে মই ইয়াত এনেতো বহুত আহিছে আগত বহুত আহিছোঁ কিন্তু এইবাৰ বছৰত এইবাৰ ফাৰ্ষ্ট টাইম আহিছোঁ আগত মই পুৰাণা চেয়াৰমেনৰ লগত আহিছিলোঁ बिसोरनालाय मैगं गायदों कफि लाव बै मा मैगं ओइ लाइ सब्जि है लाइ नङालै ना माबा फुलि बियो बायगन ना फान्थाव आरो इथु बानलु ओइ तो কি গাছ আছিল এইটো সবজিটো শেষ হল না थाइबें नै बानलु जा खेथि खालामदों बिसोर ओरैबायदि गोथाव बिसिनि बानलुआ बिराद गोसा आं बायनानै लांबाय थायो दिनै आं बिसिनाव फैनायखाय आहा फ्रि मोनलांगोन आरो ना सलेमान ओइ কি কয় কোনফালে ভিতৰত দে বলক মই চাইছি আচ্ছা नै आङो दायो बे ग्रिन हाउसनि सिङाव हाबदों এইটো কি এইটো फान्थाव फुलि ओमफ्राय नैबे लाव फुलि बे बिबार माने फुलकबि बिबार दानिफ्रायनो नै फुलि खालामबाय बिसोरो जा खेथि मावो आरोना এইটো কি ना इटा फुलकबि जि नेखा हय नै आरो এইটো बिसोर बिराद मैगं मावनानै जायो आरो बहुत खेति करे दादा সকলে মই প্ৰত্যেক বছৰতে সিহঁতৰ পৰা খেতি সবজিটো লৈ যাওঁ আজি বাগানতে আহিছোঁ চাইছোঁ नै দাसो बिसोर गायहांदों जाहांदों बे गोदान बानायदों बे थाइबेंमोन गैला नैबे मा जागोन नैबे थाइबें गोदान जाफिनबाय आरोना बे नैबे थैनानै मोनजाखांबाय जाखांबाय ओमफ्राय नैबे गोदान आरोना
गासिबो फुलकफिनो आदा फैदों दायो थांनोसै नैबे दादानि बे लाव फुलि मा फुलि बियो लाव बे लाव फुलिनो बे फान्थाव बे फान्थाव बे फुलकबि ओमफ्राय बेयावबो बानायबावगोन आरो ना बेथ' राखक दोनफिनबाय ग्रिन हाउसआव हाबदोंमोन जोङो नै नायदो दायो बिसोर बाजाराव थांसिगोन नै थाइबें लांगोन এইটো কি মামা সঁচা হ্যাঁ এইটো কি এর উপরে ইনসি নাই একটা প্লাস্টিক আনো ওই বাইরে দেওয়া লাগবে বাইদেউ মোলাইছিলে এবার औ माबो लादोब्रा ঠিক টানা দंखायो এটা 30 কেজি খুঁজি আছে ব্যাপারী 10 কেজি না হবো 5 কেজি হবো নাকি মাত্র ইমান নালাগে নহয় এইটো কোৱা নাই ব্যাপারী অর্ডার করেছে 30 কেজি আমার লগত আছে মাত্র 4-5 কেজি हरबाय दादाया बेखौ आं न'आव लानानै थांगोन आरो फ्रि मोनदों आरो ना फ्रि मोनदों दादाया अननानै आंनो फ्रि होदों माने आं बिसिनि बागानाव आइले फ्रि पाय बागानाव फैयोबा फ्रि मोनो जाहैदों आरो ना दायो मोनायाव संजानानै जानोसै लेट्स गो एसे बानायदो जुलुकिया बरिया फुल दिसे एरा बरिया बानलु फिथाइ बिफां न'खौ नायनो फैदों बिसिनि न'खौ आरो ना बिसिनि न'खौ नायनो फैदों बे हाबवाल जाबाय बिजों खेबना पानी दिबा नालागे पानी निजे निजे जाबो मोनबोलायबाय मैगङा बानलु दायो नै आरोबाव नैबे दादायाबो हरदों आंनो माने बियो जिंखा बानलु फान्थाव नैबे सलेमन दादाया हरदों आंनो साइडआव फैबा बेबायदि मोनो आरो ना साइडनि स्पेसियेल बेनिफिट आरो बे ना बागानाव फैबा मोनो नै ओंखायनो आं दाना बागान गोनांनावल' थांनोसै सार्भे खालामनो बेनो जालायबाय नै दायो माइबारि थाबायदों जोङो जा बोरै जाखादों नै माइया मोजां जादों होनो दा बिदिखौ जा बरियाखा आलि थाबायदों माबायदि जायगाथिं बेरायनांगौ नायदो लोगोफोर दुब्लि बेरायो जोंना खामानियानो दुब्लि बेरायनाय जोंनासो जारौमोनहा आयै बिदियावसो बेरायनो मादै होनो प्लान्टेसन गयनि प्लान्टेसन लामायानो गैया जि खस्थ'लै आयै कक'नाट बेथेलनाट अबाव कक'नाट नुहुरखो नोंलाय बेथेलनाटसो दा बेलाय बेथेलनाट प्लान्टेसन आं आदाखौ बेखौनो बैयो होनखादोंमोन नङा होनलायलायबाय नों आयौ बावथ' लकेसन मोनाखोमालै मालाबा जि गुबुन थानांनाया लकेसन मोननै खनसे थाबनो